नैबे मानसि दैमानि जानिखि दलां बियो थांनाय बोसोरनै सिगां दैबानाजों खुरखानानै बिनि जानिखि थांलाय फैलाय बेबस्था बियो गोबां उसुबिदायाव गोलैदों। मानोना जोंहा बे दोंसेल' लामा माइनावस्रि थांनाय आरो बेजोंनो राङापारा सहैनाय। नाथाय जेब्ला दैया बेखौ खुरखानानै लाङो, खुरखाना लांनायनि उनावहाय बेजों थांलाय फैलाया बन्द जायो, अब्ला बे गेजेराव थानाय 25-30तासो गामिनि रायजो राजाफोरा टाउनाव थांलाय फैलाय, माइनावस्रियाव थांलाय फैलाय, बाजार खालामनाय आरो हस्पिटालाव मानसि बेमारि लांनाय, डिलिभारि केस लांनाय, बेवहाय गोबां उसुबिदायाव गोग्लैदों। बेनिखायनो जोङो सरकारखौ खावलायदों। थांनाय बाराव बियो सुथिया समस्तियाव दंमोन। सुथिया समस्तियाव थानाय समावहाय सुथिया समस्तिनि MLA पद्मा हाजरिका बिथाङा जोंखौ जेबो सहाय खालामाखिसै। नाथाय दायो दिनैनि दिनावहाय डिलिमिटेसन जानायनि उनावहाय दायो बियो ढेकियाजुलि समस्तियाव गोग्लैबाय। बिनिखायनो जोङो आसा खालामदों ढेकियाजुलि समस्तिनि MLA मन्त्रि बिथां अशोक सिंघाल सारखौ जोङो गुरै खावलायदों। थांनाय बोसोराव बिथाङा बेखौ हा फबनायनि मोनसे बेबस्था खालामदोंमोन, हाखौ फबदोंमोन। नाथाय साइडआवहाय बल्डार फिक्सिं होयैनि थाखाय बियो फिन दैजों खुरखानानै आरो बायफ्लंलांफिनदों। बिनिखायनो आसा खालामदों नैबे फैबाय थानाय समावहाय दैज्लां सफैनि सिगांनो जाहाथे बेवहाय फिन हाखौ फबनानै बल्डार फिक्सिं होनानै रायजो राजाखौ थांनायनि सुबिदाखौ खालामनानै होयो। मानोना बेजों गोबां फरायसुला फरायसुलिफोरा थांलाय फैलाय खालामो। सोनाब साइडनिफ्राय ओजों लकेश्वर साइडथिंहाय गोबां फरायसुला फरायसुलि बारबोयो आरो बे सानजा साइडनिफ्रायबो सोनाबथिं माइनावस्रियावहाय गोबां फरायसुला फरायसुलिफोरा क्लास खालामहैनो थांलाय फैलाय उसुबिदायाव गोग्लैयो दैज्लांनि समाव। मेसेंनि समाव दायो रायजो राजाफोरा गामिफोरनिफ्राय औवा कालेक्सन खालामनानै, औवा बुथुमनानै रायजो राजाया बे दलांखौ बानायबाय थादों। नाथाय दैज्लांनि समावहाय आरो देग्लाय दैज्लाङाव जुदि थायाब्ला बियो आरो फिन गुवारसिन बायफ्लंलांनायनि मोनसे सुबिदा, मोनसे आसा दङ। बेनिखायनो जाहाथे बे बायदि उसुबिदाया जाहाथे रायजो राजानियाव नुजाथिया, बिनि थाखाय मानगोनां अशोक सिंघाल बिथांखौ जोङो खावलायदों दैज्लां सफैनि सिगांनो बेवहाय हा खोनानै बल्डार फिक्सिं होनानै लामाखौ मोजाङै खालामनानै रायजो राजानि थांलाय फैलायखौ सुबिदा खालामनानै होयो, बेखौ आसा खालामनाय थाबाय। जितु बिनि अनगायैबो गुबुनफोर आरो मोनसे जायगा दं नामा जियाव जितु रायजोफ्रा खस्थ' मोननाय? दा बिनि अनगायैबो जोङो सानजाहाबो मोनसे खैलाजुलि दै दङ, बेवहायबो दलां गैया। सिगाङाव दङमोन, स्लेब कालभार होदोंमोन, नाथाय बियो दैजों बुखारलांजानानै दायो बायफ्लंनानै थाबाय। दैज्लाङावहाय गोबां उसुबिदायाव गोलैयो। जोंनि नैबे जानिखि दहाय आं बुंदों 20-30तासो जा गामि, बियो मोनसे दैमा दिपआव थानाय बायदि जायो। दैज्लांनि समाव बिराद उसुबिदायाव गोलैनो गोनां जायो। टाउन सहराव थांनाय, मेडिकेलाव लांनाय आरो सात्रफोरा माने क्लास खालामनाय मानायाव गोबां उसुबिदा जायो। बिनिखायनो जाहाथे सरकारा जाहाथे मोननैबो दैमानि सायावहाय दालां होनायनि बेबस्थाखौ थाबैनो नैबे मेसेंनि गेजेरावनो खालामनानै होयो, बेखौ जोङो आसा खालामनाय थाबाय आरो सरकारखौ खुथारै खावलायनाय थाबाय।